खुलुमबाय जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। कलिया बर' गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो खेबसेनो 5 सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीनि जनार्दन बर'आ हावली राजमेलानि लटारि खेलानि सेथि बान्थानि अडि ए4खौ मोननो हादों। गुवाहाटीनि पाबसारानियाव गासै 16,000 याबा टेब्लेट, 47 ग्राम साइक'ट्रपिक साबस्टेन्स थानाय गंबा साबोन खथा आरो गासै 47,000 रां हमदों। लोगोआव दायनिगिरिफोरखौबो हमदों। इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव बांग्रिंजों 162 सुबुंफोरा अबथिरा जिउ खहा आरो 300निबो बारा सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। फिफा वर्ल्ड काप सुपारस्टार लियनेल मेसिनि दैदेननाय आर्जेन्टिना हानजाया सऊदी आरबिया हानजानि हेंथायै 1 आरो 2 गलाव जेनदों। हा पाट्टा बानायनो थाखाय नोंथाङा दालाल हमनो गोनांथि गैला होननानै मिन्थिनो होदों बिटिआरनि इएम गणेश सामदासा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।